राकेश ब्रह्मनि खुजालि डेन्सखौ गोहपुरनि रायजो राजाफ्रा बिथांखौ बैसागुआव मोसानो थाखाय हांख्रायहरदों। बिनि थाखाय राकेश ब्रह्मआ खुजालि डेन्सखौ रिहार्सल खालायदों। गेदेरमा प्रमद बर'आ बिटिआरनि मेपखौ बानायबाय। बिटिआरनि मेपखौ बानायदों, सोरबाया मोजां मोनदों, सोरबा गाज्रि मोनदों आरो लोगोसे हिन्दी फिल्मनि एक्टरफोरनो आखायाव दैथायहरनो हादों, सोरबा मेलेमजिबिफोरनि आखायाव हरनो हादों। लोगोसे सोरबाया दुखु मोनदों, सोरबा गाज्रि मोनदों। आं खावलायो, प्रमद बर'खौ आं हायोबा खावलायदों, जेरै बिटिआरनि मेपखौ खालायबाय, हलंगि माइनावस्रि डिस्ट्रिक्टखौ सोफानानै मेपखौ बानायबाय। आरो लोगोसे आं खावलायो, प्रमद बर'आ हायोबा बे गोहपुर हालामनि सिमलगुरि बिटिआरनि सिमा जानो गोनां बे जायगायाव बेसेबांबा गुवार गिदिर साइनबोर्ड गायना दोननाया साबसिन जागोन होननानै आसा खालामो। मानो होनोबा बिटिआरनि हाबनाय हाबैया उननि खोथा। बिटिआरखौ बर' रायजो राजाफ्रा नांथारगौ होननानै माइनावस्रि हलंगि बेबायदि डिस्ट्रिक्टआव जेरैबो सारिगिदिं बिटिआरनि मेपखौ आरो बिटिआरनि साइनबोर्डखौ गायना दोननाया साबसिन जागोन होननानै आङो खावलायहरो। आरो लोगोसे राकेश ब्रह्मखौ फैबाय थानाय बैसागुनि बहागि मेलायाव गोहपुर हालामनि रायजो राजाफ्रा हांख्रायहरदों। आरो बिटिआरआ जुदि हाबमारोबा गोहपुरनि रायजो राजाफ्रा राकेश ब्रह्म बायदि सासे रोंखा राखा मोसानाय मुसुरनाय जेरैबो बिथाङा आखा फाखा, दाउ अमाखौ बोरै फिनांगौ, बोरमाखौ बोरै आदार होनांगौ, बिथाङा जेरैबो आखा फाखा। बिनि थाखायनो गोहपुरनि रायजो राजाफ्रा हांख्रायहरदों, राकेश ब्रह्मखौ हांख्रायहरदों। हलंगि डिस्ट्रिक्ट माइनावस्रि डिस्ट्रिक्टआव बर' रायजो राजाफोरनो दाउ अमा गासैखौबो होफैयोबा मोजां जागोन होननानै रायजो राजाफ्रा मेसेज हरदों। बिनि थाखायनो आंनि चेनेलाव आं हांख्रायहरो, राकेश ब्रह्मआ जेरै बिटिआरआव दाउ अमा बोरमा रानना होदों, थिग बेबायदिनो बिटिआरनि हाबनो गोनां जेरै माइनावस्रि डिस्ट्रिक्ट हलंगि डिस्ट्रिक्टआव फैनानै जुदि गिबिसिन राननानै होफैयोबा फैबाय थानाय समाव जुदि हाबमारोबा बयबो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा पार्टी जालांनो हागोन, इउपिपिएलनि गादियाव थानाय दैदेनगिरिफ्रा पार्टी जालांनो हागोन, रायजो राजाफ्रा रंजा बाजा पार्टी जानो हागोन। बिनि थाखायनो राकेश ब्रह्मआ थाबैनो फैनानै हलंगि डिस्ट्रिक्ट आरो माइनावस्रि डिस्ट्रिक्टआव बर' रायजो राजाफोरनो दाउ अमा बोरमाखौ राननानै होफैयोबा रायजो राजाफ्रा ओरैबायदि गोजोननाय मोनगोन। आरो लोगोसे राकेश ब्रह्मनि आगदा आखि थानाय बिथांमोननि माखासे लेखा गोरोंफोरनि आखल आखुखौ नुलांगोन। भिडिअनि फुटेजाव नायलाङोबा जोबजासिम जुदि भिडिअखौ नायलाङोबा नुलांगोन, जेरै थाखा फैसा गोनां मानसिफ्रा गवायाव थांनानै गस्ला फिसा फिसा पेन्ट फिसा फिसा गाननानै दुगैयो, थिग राकेश ब्रह्मनि एलेकायावबो मोनसे गवायाव थाखा फैसा गोनां मानसिफ्रा थांलायनांला। राकेश ब्रह्मनि एलेकायावनो गस्ला फिसा फिसा पेन्ट फिसा फिसा गाननानै दुगैनो हागोन, टाइम पास खालायनो हागोन। माखासे बिथांमोननि आखल आखुखौ नायोबा इउपिपिएलनि लेखा गोरोंफोरनि जेरै इउपिपिएलनि माखासे गादियाव थानाय दैदेनगिरिफ्रा गावसिनि भिडिअनि फुटेजाव गावसिनि भिडिअनि चेनेलजों माखासे बिथांमोना भिडिअ हगारनायखौ आङो एसे एसे हगारना होदों, जाहाथे रायजो राजाफ्रा भिडिअखौ गासैबो नायलाङोबा नुलांगोन। अब्ला राकेश ब्रह्मनि आगदा आखि थानाय राकेश ब्रह्मनि माखासे सुइजारलेण्डखौ बानायथ'नो हायाखै, बिनि थाखायनो राकेश ब्रह्मआ गावनि हानजाखौ लानानै बिथाङा माखासे दुगैनो हानाय जायगा दिहुनबाय। बिनि थाखायनो बयबो बर' रायजो राजाफ्रा बिथांमोननि हिन्दुस्तान दैमालु चेनेलाव थाङोबा बे भिडिअनि फुटेजखौ नुगोन। आरो बिथांनि बे भिडिअनि फुटेजखौ आं एसे एसे होनाय जादों, जाहाथे बिथाङा आंखौ गाज्रि मोना। लोगोसे बिथांमोना बेबायदि आखल देखायोबा उननि समफ्राव फैबाय थानाय फरायसुला फरायसुलिफ्रा मा जालांगोन। आरो फैबाय थानाय समाव राकेश ब्रह्मखौ गोहपुर हालामनि MCLA खालायनो थाखाय गोहपुरनि रायजो राजाफ्रा हांख्राय हरगोन होननानै आरो बिथांखौ फसन जादों। मोसानाय मुसुरनाय दाउ अमा फिनाय मोनफ्रोमबो बिथाङा आखा फाखा। बिनि थाखायनो गोहपुरनि रायजो राजाफ्रा गोहपुर हालामनि MCLA खालायनो थाखाय गोहपुर हालामनि MCLA जायोबा साबसिन जागोन होननानै आसा खालामो। आरो बयबो राकेश ब्रह्मखौ गोहपुरनि बोराय बेन्थ उन्दै गेदेर फसन जादों। बिथाङा जेरैबो खुजालि डेन्सखौ मोसानो हायो, खुजालि गानखौ बाब्राब खुब्राब
गान खननो हायो गुफुर हालामनि MCLA खालामनो थाखाय बयबो बिथांखौ लेंहरगोन होननानै बयबो आसा खालामो बेखिनि भिडिअखौ आं लाना फैदोंमोन बिथांमोननि भिडिअखौ एसे नायलां राकेश ब्रह्मआ गुफुर हालामनि बैसागु मेलायाव मोसानो थाखाय बिथाङा मोनसे रिहार्सल खालायदों बेखौ नायलांजोबदो फाइनाल फाले जेन आगबारी आहे मैं दुटा दलको मैं कामना करिछु मैं यात्रा कर दिलु दा ओरिजिनल ना बियो खय मास जाखो ओरैनो बियो 5 मान्थ जाबाय 5 मान्थ जायदों दा 17000 को मोनो जायदों দুটা কোয়ালিটি আছে নাকি ইয়াত না আর কি আছে ইয়াত তিনি টাইপ কোয়ালিটি আছে সিল্কি আছে আৰু এটা আছে ফ্রিজেল আছে ফ্রিজেল এই পাখি বিলাকে ওটা অলটা এইটো হ্যাঁ পাখি বিলাকে অলটা হ্যাঁ এটার নাম কি ফ্রিজেল फार्स्ट टाइम हिसाबै जोथोन लानो रोङियाव एसे थैदों गासै 8था थैनाय जादों बेनिफ्राय बाकी दंजोबो बा 500 ग्राम बा जाबाय सोरबा बारबाय सोरबा 450 ग्राम जाबाय मादै पुरिया जाया लगाओ लगाओ yes विराट मा जाखो खाथियावनो दावखोलायबाय एमावरा जाया आइया मा जाखो खाथियावनो दावखोलायबाय एमावरा जाया गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया आइया मा जाखो खाथियावनो दावखोलायबाय एमावरा जाया आइया मा जाखो खाथियावनो दावखोलायबाय एमावरा जाया गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया आइया मा जाखो खाथियावनो दावखोलायबाय एमावरा जाया आइया मा जाखो खाथियावनो दावखोलायबाय एमावरा जाया खोमजां खाम दामनाया रेन सेंग्रि बागुरुम्बा मोसाबायनाया खोमजां खाम दामनाया रेन सेंग्रि बागुरुम्बा मोसाबायनाया बैसागु दमासिनि रिंसारनाय देंखोआव गुबुनारि हारिमुसो जायगा मोनलांबाय बैसागु दमासिनि रिंसारनाय देंखोआव गुबुनारि हारिमुसो जायगा मोनलांबाय